साथामनि सायाव आङो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावहरनाय जाबाय। दायो जोङो बे सोमदोन आरो आं सोमेश्वर मुसाहारि जों आंनि न'आव थांनानै सोमदोना माने आंखौ नेबाय थाहैदों। ओमफ्राय बियो आदै बैयाव एसे दंफां दानलायनायनि एसे केस बायदि जानानै दङ बेहाय थांनि आरो ओमफ्राय सोर सोर दं होनबाय आं डेभेलपमेन्टनि गावबुरा दङ फाथाबिनिफ्राय बेबायदि होननायखाय बिदिब्लालाय आंबो थांनायसै होननानैहाय आं थांदों आरो ओमफ्राय थांनानैहाय थांब्ला बिसोरो साथामबो जमा दङ बे बिजेननि न' गुदियाव। ओमफ्राय सहैबाय स्पटआव सहैनानैहाय थो बिदिब्लालाय नायदिनि होनलायलायबाय आरोखि। नायनानै जोङो दंफांसिम बागानसिम जोङो बे दंफां हाफायनायसिम जों सहैयाखै होमब्लानो बिसोरो बे नाथुवाया गावनि फिसालाफोरखौ सिगांदों आंबो सिगां ओमफ्राय बेयो सोरनानैजों सोमदोनजों बेजों बिसोरो इयुनावहाय आरो इतिमध्ये जोङो सिगांबाय ओमफ्राय बे खामानिया बिसोरो जालायलायबाय आरो दानबाय ओमफ्राय आङो ओरैखिबो जों नायहरबा बिसोरो दानलायलायबाय माने दाननानैहाय आंबोथ' अभाब जाबाय गिबायबो आंबो सिखा हमखाय बानफिनबाय बियो दानखांनानै आंखौबोथ' दानखानायसो बियो होननानैहाय आं एरायबाय आरोखि। जाथाया मा जाहोननि थाखाय जादों एक्सुवेलि मानो जायामोन बे बिनि हा दंहैयो सोमदोन ओमफ्राय बिसिनिबो हा सिमना दंलायलाय आरो सानैजों सिमना सिमलाय ओमफ्राय बिसोरबो गय गायबाय सोमदोनाबो गय गायबाय दा बे सिमनायाखौबो बिसोरो मिलायलायनोसो होननानै सोमदोना बुंदोंमोन आरो। बिसोर साबेसे दंमोन? बिसोर साथाम। सोर सोर? फिसा फिसा। दानजाग्राया मा नाम ओमफ्राय दानग्राया मा नाम? दानजाग्राया सोमदोन बरगयारि समफ्रामारि ओमफ्राय दानग्राया जितेन बरगयारि मा जामोन? फाथाबारि। दानजाग्राया बरफोथार। जाथाया माबोरै जानाय? जाथायखौथ' आङो खाथियाव थांनाय नुहैस्लाब जायासै गथे आं साइकेलजों थांदोंमोन थांनायाव आंथ' जाथायखौ नुहैस्लाबनाय जायासै ओमफ्राय उनाव थाङै आं एसे लेट जालांबाय। जाथायाव बे जोंनि हा सिमा बिस्रा दानग्रोबाय सिगां जों दंफां जिथुनाखि फैनानै फैदों थब्रै थबा जिसुनु मुसुजों बिसोर फाना लाबाय आरोखि। बिनि थाखायनो माने रायज्लायनो होननानैसो लिंहरदोंमोन आं फिसालाखौ बे जाथाय जादों आरोखि। दा माबायदि एक्सन लाजानो लुबैयो? दा एक्सनाथ' माथो खालामनो गोब्राबैनो एक्सन लानांगौ जादों। मानसि थागोन ना थाया? थागोन दाथ' बुंस'नो हाया दाथ' हस्पिटाल बेथ' गोब्राब एक्सन लानांगौ जागोन। माबायदि जखम जादों? माने बहुत हाफ मादारानो सेसबो जानो हागौ चान्स बे गेरेन्टि गैया हयथ' लास्टबो जानो हागौ थैनोबो हागौ थांनोबो हागौ दा बेनि गावनि भाइगननि खोथासो। बे जाथाया जाबाय एक्सुवेलि माबायदि सैथो? बे जाथाया 2:30 जादों आरो बेयो जाथाया फाथाबारि सानजा फाथाबारियाव जादों आरो बेयो माने बिस्पानि फाथाबारि बे जरा मोनसे माने जेरावनाखि न'खर गैया बे जायगायाव जादों। स' जाथाय खालामग्राफ्रा माने ओरैबायदि जादों जाथाया बरफोथार गामिनि सोमदोन समफ्रामारि बिथांना बे जायगायावहाय माने हा दङ। बेजों लोगोसे बेवहाय माने बेना दंफांबो दंमोन आरो जिया दंफां। दा बे दंफांहाय बै जायगायाव दानदों बिथाङा माने बिनि फाननानै जादों। बे जाहैबाय 1 दाननि सिगांनो जानाय घटना। स' बेखौ लानानै बिथान्थाय जाबाय थादोंमोन। दा बेबायदिनो बिसोरो माने दिनैहाय सोमदोन समफ्रामारिखौहाय बै दानग्राफोरा लेंहरदों माने गामिनि गावबुरा दङ गामिनि रायजो राजा दङ नों फै जोङो रायज्लायगोन होननानैहाय लेंहरदों। स' लेंहरनानैहाय बिसोरो बेयावनो माने बे दंफां आरो हानि थरख' बिथरख' जाबाय। थरख' बिथरख' जानायावनो नैबे दाननाय जाथाया जादों। स' दानग्राफोरा जाहैबाय जितेन बरगयारि बेहायबाय हा आरो बिनिनो फिसाला बिजेन बरगयारि ओमफ्राय देखालाल बरगयारि बेनिफ्राय सासे दङ गणेश नार्जारि बे जाहैबाय बिसोरनि बिमादै। स' बिसोरो गासैजों साब्रै दाहालागै माने पुलिस बिफाना साथामखौ हमबाय खिन्थु सासेखौ दासिमावबो हमनाय जायाखै। स' जोङो गामिनि जानानै बेखौनो गोख्रोङैहाय पुलिस बिफानखौहाय जोङो डिमान्ड खालामगोन जे गोख्रैनो सासे थाबावनाय जायनाखि बिथाङा जाहैबाय गणेश नार्जारि बिथांखौ गोख्रैनो हमनांगौ आरो बेजों लोगोसे बे साब्रै कालप्रिटखौहाय
पुलिसखौ जों खावलायगोन बिसोरखौ जिउ जाजासे जेलावनो दोननांगोन आरो बिसोरखौ माने ओरैबायदि साजा होनांगोन जाहाथे इयुनावहाय बिसोरो बेबायदि साजा खामानिखौ जेनो मावफिना आरो जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो मिथिगौ बिथांमोना समाजजों खुनु सोमोन्दो गैया आरो बेबायदि खामानियाव बिथांमोना जेब्लायबो लोब्बा थानाय मानसिफोर बेनिखायनो जोङो शान्तिखौ लुबैग्रा मानसि हिसाबै जोङो गामियाव बेबायदिखौ जोङो मोजां मोना बेनिखायनो पुलिसखौ जों खावलायगोन स' बिथांमोनखौहाय गोख्रोङैनो साजा होनांगोन आरो जिउ जोबजासे बिसोरखौहाय साजा होनांगोन दायो जायनाखि दानजानाय सोमदोन समथामारि बिथाङा जोबोद गोबारैनो जोखोम जादों दासिमावहाय थागोन थाया जोङो खुनु गेरेन्टि गैया जोङो दहाय नुनाय बायदियैहाय बिनि आगसि आखायाव दाबनै जायगायाव दानदों बेनिफ्राय उनथिंजाय थाफ्लियाव दानदों फेन्दायाव दानदों खर'आव मोननै जायगायाव दानदों दा गोबां थै गदों बिथाङा थागोन थाया जों दासिमबो बुंस'नो हाया जोङो इसोराव बेखौनो आर'ज खालामो बिथाङा मोजां जाथों जोङो बेखौ आसा खालामो बेजों लोगोसे जों न'खरजों लोगोसे गामि बेवहाय जोङो मोनथाम गामि नांनानै दङ मोनसेया जाहैबाय इस्ट फाथाबारि जानाय जायगा मोनसेया जाहैबाय बरफोथार बे जाहैबाय सोमदोन समफ्रामारिनि गामि आरो सानै उइटनेस दङ बे जाहैबाय बिसपानिनि स' मोनथाम गामिखौहाय बेहाय सरजाबनानै दङ बे जाथाया बेनिखायनो जोङो मोनथाम गामिनिफ्राय बेखौनो दाबि खालामगोन गोख्रैनो पुलिस बिफाना सासे थाबोनायखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौहाय आयेननि साजा बायदिनो बिथांमोनखौ साजा होनांगौ आङो बेखौनो खावलायो दासिमाव लवार आसामाव लांदों बिथांखौहाय दा लांनानैहाय बेखौहाय इनिशियेल ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ दा जोङो दासिमाव रिजाल्टखौ मोनाखै मा जागोन बेखौ जोङो दासिमाव बुंथ'नो हाया